दिनै बेखौ जोङो खालि सुबुं गमाल' बुंनो हाया बे जाबाय सुबुंनि मोनसे बाना आरो बे सुबुंनि बानायानो फोरमायबाय जे आरो लोगोसे 10 तारिखआव जे क'क्राझार आरो चिराङाव जानो गोनां दङ ओइ दिनखालिबो जों 100आव 100% बेवहाय माने देरहाजोबनो जों हागोन बेनिखायनो जों बुंनो हायो दिनैनि दिनावहाय दस्रा जुदि पार्टिजों रुजुयोबा कोनो दिनै इउपिपिएलजों बेर फाथिनो हानाय मोनसेबो दोलोबाव गैया बेनिखायनो जों बुंदों जों सिगां बुंदोंमोन 30टा आसन जों मोनगोन दिनैनि तारिखआव जों बुंनो नागिरदों 40टायावबो 40टा जों देरहानानै बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोखौ मोनसे गिदिर लाथिख' जों होनो नागिरदों आरो आङो जमदुवार समस्तिनि सासे बिजाथि जानानै बेखौनो फोरमायनो नागिरदों जमदुवाराव जोङो टटाल भटनि जेसेबां भटार्सफोर दङ बेनि गेजेराव 90% भट जों लानानै हिउज भटआव जों देरहाबोगोन आरो आंखौ लाखिनो हानाय कोनो रावबो बिजाथि गैया मानो होननानै बुङोबा बिपिएफ दोलोआ 17 बोसोर रायजोखौ जेरैबायदि थगायबाय सुसिनानै जाबाय दमन नीति खालायबोबाय उन्नयननि नामाव मोनसेबो खालायनो हायाखै बेनिखायनो टटेलि दिनैनि तारिखआव बिटिआर बासिनि मानसिफ्रा गावबागाव समस्तिनि मानसिफ्रा बिपिएफ दोलोखौ रिजेक्ट खालायबाय आरो गोसो गोथारै इउपिपिएल दोलोखौ आजावनानै लाबाय बेनिखायनो जों जे देरहागोन प्रमद बर'नि जे सरकारा माने 15 तारिखआव भट दाजागोन बेखौ माने जों 12 तारिखआवनो काउन्टिंआव मोनगोन आरो जों प्रमद बिथांखौ जोङो सिफ खालायनानै बेवहाय मोजां मोनसे सासन होनो थांगासिनो दं बिपिएलनि बे डायलग जे बिथांमोना सब समय होनो जों देरहागोन होननानै नाथाय जों बयबो नुबाय जे बिपिएफ दोलोनिनो गावसिनि गोजौ मासियाव थानाय जाय दैदेनगिरि बिथांमोनानो मिन्थिखानानै परिबेस आरो परिस्थितिखौ मिन्थिखानानै सासेनि उनाव सासे गुगायै दिनैसिमहालागै 15 जनसो बिथांमोननि गोजौ लेभेलनि दैदेनगिरियानो गुगालांजोब्बाय गतिके बिथांमोनजों दिनैनि तारिखआव कोनो गावसिनि पार्टिनि दोलोनि मोजां नेता गैया आरो बिथांमोना रायजो राजाफोरखौ हमथानानै लाखिनानै जेबो हाया मोनसेल' अस्त्र बिथांमोना बाहायदों बे जाबाय मोनायाव थाखा राननाय नाथाय बेवहायबो बिथांमोना टटेलि फेलार जाबाय गतिके बिथांमोना जेखि बुङा मानो बिथांमोना जेखि दल धामा मानो बे दला गिजि दलसो जायखौ असमियाव होनो फटा ढोल बजाय আছে गतिके बिथांमोना कोनोदिन देरहानो हाया रायजोफोरनि सिगाङाव जे बुंबाय थादों बावहाय जिर'ना जेबो खामानि खालामनो हाया जेरैखि जाया आं देरहागोन आङो जेरैखि जाया हान्थु फरायनानैबो बलखौ सोगोन आं देरहागोन बेफोरबायदि खोथाखौ गोबां मिटिङाव बिथाङा गामि बुंबाय थादों बिपिएफ दोलोनि जाय बिजाथि रेवरा नार्जारि बिथाङा बावहाय स्पिकार आरो 5 बोसोर इएमबो जादों 10 बोसोर गावनो दंमोन आरो लोगोसे थांनाय बारावबो जिहेतुके बाव बिथांमोना जेनदोंब्लाबो सरकारा बिसोरनि दा बिथांमोना जेबो मावनो हायाखै आरो गावनि खुगाजोंनो बे होनबाय जे हान्थु करायनानैसो बलखौ जोगोननो हान्थु करायनानै बलखौ जोबाथ' बे टटेलि फेलियर जाखाबाय जेननायाव थांखाबाय इनडाइरेक्टलि जे गाव जेनबाय बिथाङा बेखौ होनबाय मानोना जाय माने मोजां स्करार बियो गसंनानैनो बलखौ माने जोसोनो उन्दुनानै हान्थु करायनानै नङा गतिके गावनि जेननायखौ गावनो फोरमायनानै लाबाय बिथाङा बेयाव जेबो खालायनो हाया